Narzary channel आरो बसिम खनसे बरायबाय लोगोफोर दिनै जोङो मागि पुर्निमानि नखरैनो ज' फुजा होनो नागिरदों लोगोफोर बेखौनो भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर थुदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांदो ना बिदि नै प्रसादआ हागासिनो जोङो दा प्रसादा रेडि जाबाय लोगोफोर दानिया फुजा होनायखौ आराम्भ खालामसै जोङो रेडि जाजोब्बाय दानिया फुजा होनायखौ आराम्भ खालामसै